खुलुमबाय बयखौबो आंनि बर' फोरोंगिरि एबा बड' टिचार इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय। बेजों लोगोसे आं दिनै नोंथांमोननि सायाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय माने बर' रावनि रावखान्थिनि मोनसे खोन्दो खौरां रिंसारथि, थामहिनबा बर'नि खौरां रिंसारथि। दा खौरां रिंसारथि होननानै बुङोब्ला गोबां दानि आथिखालनि गोबां फरायसा बा फोरोंगिरिफ्रानो बेनि सायावहाय गोबां आन्दायनो फैयो। थामहिनबा हांखो आरो रिंसारथि बा माखासे डिफारेन्स दङ। बेनि थाखाय आङो दा बर'नि गुबै खौरां रिंसारथिखौ दा नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो लादों। नांगौ जायोब्ला आङो सोरबाफोर लुबैयोब्ला हांखोनि सायावबो आङो भिडिअ बानायना खोन्थागोन। बे दा आं नोंथांमोननि सिगाङाव खौरां रिंसारथिखौ खोन्थानो लादों। खौरां रिंसारथिया बर' राव मोनबेसे दं आरो बेनि फोरोंनायनि माखासे स्ट्राक्चार, बेनि दाथायफोर आरो बेखौहाय दा आथिखालाव जोंनि गोजौ फरायसालियाव फरायनायफोर जायफ्रा 8, 9, 10 आरो बेनि उनावहाय जोङो हायार सेकेन्डारि कलेजाव फरायनायफोर जायफ्रा बर' मेजर लानानै दं आरो बेजों लोगोसे बड' एमएलजों जायफ्रा मास्टार डिग्रि खालामगासिनो दङ, बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद हेफाजाब होगोन। आरो बे हेफाजाब होनायजों लोगोसे जोंनि माखासे फोरोंगिरिफोर जायफ्रा गोजौ फरायसालियाव फोरोंगासिनो दं बिथांमोननि थाखाय आरो बेजों लोगोसे जायफ्रा सरासनस्रा राव सोलोंगिरिफोर बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामदों। जिहेतु नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांजोबनानै बुजिगोन। आरो मोनसे जोंनाव जिहेतु 8, 9, 10 आव फरायगासिनो थानाय फरायसाफोर बिथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों। आरो बेजों लोगोसे बे फरायसाफोरखौ जाय सार एबा मेडाममोनहा फोरोंगासिनो दं बिथांमोननिसिमबो आं मोनसे खावलायनाय फैदों, जाहाथे बे भिडिअखौ बिथांमोनहा नायबा जोबजासे बुजिगोन। बे हिसाबै आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा खोन्थानि। जानांगौ नोंथांमोनहा बे बिजाबा दं जानांगौ। बेयो जाबाय माने जौगा बर' रावखान्थि। जौगा बर' रावखान्थि 9 आरो 10 थाखोनि थाखाय, नङा होमबा? आरो बे जोंनि बर' पाब्लिकेसन बर्ड, बर' थुनलाइ आफादजों दिहुनजानाय। बे हिसाबै आं दा नोंथांमोनाव खोन्थानो मोनसे फिसा गोरोन्थि दं, जाय गोरोन्थिनि थाखायबो जोङो माने गोबां माब्लाबा समाव खस्थ' सहायनांगौ जायो। थामहिनबा जों गोरोन्थियैनो सोलोंनांगौ जायो। बे हिसाबै आं बेखौ कारेक्सन खालामना होनो नागिरदों। जोंनि फंबाय बिनानावमोन बा जोंनि फोरोंगिरि बा जोंनि सरासनस्रा राव सोलोंगिरिफोरा बेखौ नायनानै लाबानो जाबाय। बेवहायसाय माने जानो हागौ मोनसे प्रिन्टिं मिस्टेक। जों माब्लाबा जों मोजां लिरबाबो जोङो अबेबा कम्पिउटार बा अबेबा जोङो प्रेसाव लाङोब्ला माब्लाबा फिसा फिसौ गोरोन्थिया जानानै बेयावबो थिग बेबायदिनो जानानै फैदों। आं बेखौ खोन्थानो नागिरदों। बेवहाय जोंहा नैबेवहाय मोनसे प्रिन्टिं मिस्टेक दङ। बेवहाय नैबेवहाय बे खौरां रिंसारथिनि चार्ट, बे खौरां रिंसारथिनि चार्टखौहाय आं दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुजायदों। बेखौ बुजायनायजों लोगोसे जोंनि बे फिसा गोरोन्थिखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामना होदों। भिडिअखौ जोबजासे नायब्ला मा बुजिगोन। बर' रावनि खौरां रिंसारथि। दा बर' रावनि खौरां रिंसारथिखौ आं दा नोंथांमोननि सिगाङाव चार्टनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों। दा चार्ट बानायनो थाखाय जोङो गारां बोनाय जायगा आरो गारां बोनाय आदब, बे केपासिटिखौ जों बानायना लानांगोन। थामहिनबा जोङो गारां बोनाय जायगानिफ्राय गुस्थिजाब, हाथाइ गुदि, थालोआरि, थालो उन, गारामा बे मोनबा बाहागोआव जों बोखावनानै लानांगोन। आरो बे मोनबा बाहागोखौनो जोङो मोननै गारां गैयै आरो गारां गोनां, गारां गैयै आरो गारां गोनां बेबायदि जों बाहागो खालामनानै लानांगोन। थामहिनबा बे मोनबा बाहागोखौनो जोङो मोननै बाहागो खालामनानै गासै 10था न'खर बानायना लानांगोन। आरो बेनि उनाव जोङो गारां बोनाय आदबनिफ्राय नायदो सुइजाबाव जोङो हांगुरै आरो हांगोरा मोननै बाहागो मोननो हायो। आरो बेजों लोगोसे हांदुं, गन्थंआरि, कम्पिका, सालायारि, खावगारां बेफोर बाहागोखौ जों मोननो हायो। थामहिनबा बे बाहागोनि ओंथियानो जाबाय मा, जोंनि माखासे जोंनि बे खौरां रिंसारथिफोरखौ जों गारां बोनायावहाय बबे रिंसारथिखौ बबे जायगायाव गारां बोयो आरो बेनि माखासे आदबखौ चार्टनि गेजेरजों खोन्थानोसै। गिबियावनो जोङो खौरां रिंसारथि हिसाबै मोननो हायो प, नङा होमबा? पआ जाबाय माने सुइजाब हांगोरायाव दङ, बियो गारां गैयै। आरो ब मोननो हायो जोङो गारां गोनां गुस्थिजाबाव मोननो हायो जोङो बे सुइजाब हांगुरियावहाय। ओमफ्राय थ मोननो हायो जोङो, थआ जाबाय हाथाइ गुदि गारां गैयै आरो बे सुइजाबावनो दं आरो हांगोरायाव दङ। बेजों लोगोसे जोङो हाथाइ गुदियाव मोननो हायो सुइजाब हांगुरै हाथाइ गुदि गारां गोनाङावहाय मोननो हायो द। बेनि उनाव मोननो हायो जोङो थालो उन, थालो उनाव मोननो हायो जों हांगोरायावहाय ख। बेनि उनाव मोननो हायो जोङो हांगुरियावहाय थालो उनावहाय ग। बे ग एसे दानि क्लास 9, 10 नि थाखाय एसे डिस्टार्ब दं दे, आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाना होगोन। बेनि उनाव हांदुआव मोननो हायो हांदुआवहाय जों मोननो हायो हाथाइ गुदि स, गारां गैयै आरो हाथाइ गुदियावनो जों गारांखौ मोननो हायो ज। आरो बेजों लोगोसे जोङो गारामायाव मोननो हायो हांदुङाव ह। गोसोआव ला दे। गन्थंआरियाव मोननो हायो जोङो गुस्थिजाबावहाय गारां गोनाङावहाय म। बेनि उनाव मोननो हायो जों हाथाइ गुदि गारां गोनाङाव मोननो हायो न। आरो बेनि उनाव मोननो हायो जों थालो उन गारां गोनां मोननो हायो ङ।
दाना कम्पिकाङाव जोङो ट्रिल होनना बुङो इंराजियावहाय थामहिनबा जोंनि गारां बोनायावहाय बे र'खौहाय गारां बोयोब्ला ओंखायनो बेखौ ट्रिलबो होनना बुङो दाना बे र'खौ जों हाथाइ गुदियाव गारां गोनां मोननो हायो र' बेनि उनाव जों सालायारिखौ मोननो हायो जों हाथाइ गुदि गारां गोनाङावहाय ल बेनि उनाव मोननो हायो जोङो खाव गारां गुस्थि जाब गारां गोनाङाव मोननो हायो व आरो जोङो थालोआरियाव मोननो हायो गारां गोनाङावहाय य दा नोंथांमोना बेनि सायाव क्लियार जाबाय जानांगौ आं नैबेयाव गनि खोथाखौ एसे बुंगोन फ ब थ द ख ग श ज ह म न ङ र ल व य बे मोन 16 रिंसारथिफोरखौ जोङो बेनि गारां बोनाय आदब फर एग्जांपल जों बुंनो हायो गन्थंआरि म न ङ जों बे रिंसारथिखौ गारां बोयोब्ला जोंनि जा रिंसार बोनाय बियो गन्थंजों एसेब्लाबो गयो जायनि थाखाय बेखौ गन्थंआरि बुंनाय जायो जेरै र बुङोब्ला जोंनि गारां बोनाया एसेब्लाबो सालाया भाइब्रेट जायो ट्रिल जायो हांदुं होनोब्ला श ज ह बे गारां बोयोब्ला जोंनि हांआ एसेब्लाबो गुदुं गबोयो बेनि थाखाय जोङो बेखौहाय हांदुं होननानै बुंदों जेखि जाया मानो दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेनि उनाव आङो नैबे गनि खोथाखौ एसे खोन्थानि नोंथांमोनाव बे बिजाबा दङ जानांगौ नङा होमबा जौगा बर' रावखान्थि 9 आरो 10 थाखोनि थाखाय बे बिजाबा दिहुनजादों बर' साहित्य सभानि बर' पाब्लिकेसन बर्डनि बर' थुनलाइ आफादजों बे बिजाबाव मोनसे प्रिन्टिं मिस्टेक दङ जेखि जाया आङो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि बे बिजाबनिफ्राय नायनानै ला नोंथांमोनहा बे बिजाबा 30 नाम्बार पेजआव दङ नै दानि आथिखालनि 9 10 नि थाखाय जायफ्रा 9 10 आव फरायदों आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे फोरोंगिरिफोर जायमोना बिथांमोना फोरोंगासिनो दं बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों जे माने बेयाव मोनसे फिसा गोरोन्थि दङ जानो हागौ बे प्रिन्टिं मिस्टेकआव जादों बे हिसाबै आं दा बेखौ कारेक्सन खालामना होनो नागिरदों दा जोंना नैबे बिजाबाव नोंसिनि बिजाबाव बेयाव दं नाय खेला दै नोंसिनि बिजाबाव बे जायगायाव दङ गआ गारामायाव दं गारां गैयियाव दं बे गोसोआव ला नाथाय बे नङा दै बाव जाया दै गोसोआव ला दै बेयाव नङा बे थालो उन गारां गोनां नैबावसो जायो गआ दै गोसोआव ला बे जायगायावसो जायो थालो उन गारां गोनां बेवहायसो जायो बे गआ नोंथांमोना गोसोआव लाग्रा बे जायगायाव जाया ओंखायनो आङो दा जोंनि माखासे फरायसाफोर फंबाय बिनानावमोन जायफ्रा फरायगासिनो दङ आरो जायफ्रा बे बिजाबखौ फल' खालामदों आरो जायफ्रा जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहा बे बिजाबनि गेजेरजों फोरोंगासिनो दं जोंनि फरायसाफोरखौ बे हिसाबै आङो बे बिजाबखौ जाहाथे फल' खालामो बे जिनिसखौ कारेक्सन खालामना जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोन बा जोंनि फोरोंगिरिफोरा गोरोन्थि गैयाजासे सोलोंनो हायो दानिया जाबाय मा आं नोंथांमोननि सिगाङाव बेनि माखासे आखुथाय बेनि माखासे कैरेक्टारिस्टिक्स बेखौ खोन्थानानै होनि नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आखुथायफोर होननानै बुङोब्ला जों 1 नाम्बार पइन्टआव मोननो हायो गोसोआव गारां बोनाय जायगानिफ्राय बर' रावनि खौरां रिंसारथिखौ गासै मोनबा बाहागोआव राननो हायो लोगोसे बिसोरखौ गारां गैयै आरो गारां गोनां मोननै बाहागोआव बोखावनो हायो थामहिनबा नैबे खोथाखौ होनदों गारां बोनाय जायगानिफ्राय जोङो गुस्थिजाब हाथाइ गुदि थालोआरि थालोउन गारामा बे मोनबा बाहागोआव राननो हायो आरो बेजों लोगोसे गारां गैयै आरो गारां गोनां मोननै बाहागोआव राननो हायो होननानै बे खोथाखौ बुंदों गोसोआव लाबानो जाबाय बेनि उनाव जोङो 2 नाम्बाराव मोननो हायो गारां बोनाय आदबनिफ्राय गासै मोनद' बाहागोआव राननो हायो दा नैबे गारां बोनाय आदबनिफ्राय जों गासै बेखौ मोनद' बाहागोआव राननो हायो 6 पार्टआवहाय बेनि उनाव जोङो नैबे लोगोसे दङमोन सुइजाबखौ मोननै हां गुरै आरो हां गोरा होननानै बाहायनो हायोमोन आं बेखौ होफायाखिसै जेखिजाया नोंथांमोनहा माब्लाबा एग्जामफ्राव जिखुनु जाया नोंसोर सोलोंनो गोसोब्ला बेखौ सोफादेरनानै लाबानो जाबाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया बेनि उनाव जोङो 3 नाम्बार पइन्टआव मोनो बर' रावाव गासै खौरां रिंसारथिफ्रा मोन 16 जों ओरैनो बुंनो थाङोब्ला हांखो होनोब्ला हांखोआव जोङो ओरैनोब्लाबो 40 प्लास मोननो हागौ नाथाय जोङो बर'नि गुबै रिंसारथिफोर होननानै बुङोब्ला जोङो अनलि 16टा जोङो रिंसारथिफोरखौ मोननो हायो बेनिफ्राय नोंसोरो गोसोआव लाबानो जाबाय माने बर' राव गासै 16टा रिंसारथिफोर दं बर' रावनि खौरां रिंसारथिफोरा गासैबो सोदोबनि गेजेर जायगायाव बाहायजायो जेरै बर' रावनि गासैबो खौरां रिंसारथिफोर गासै नैबे 16टानि खोथा बुंदों नङा होमबा बे 16टानि गासै रिंसारथिफोरा सोदोबनि मोनफ्रोमबो गेजेर जायगायाव बाहायजायो फर एग्जांपल हिसाबै आं लिरनो हायो जेनेबा गजों जेरखम आगदा आगदा बे गआ नैबे ग नङा होमबा बे गेजेर जायगायाव बाहायजादों नङा होमबा बेबायदिनो मोनफ्रोमबो रिंसारथिया बै 16टा मोनफ्रोमबो रिंसारथिया सोदोबनि मोनफ्रोमबो गेजेर जायगायाव बाहायजायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना 5 नाम्बार पइन्टआव मोनगोन जोङो बर' रावाव ङ वाब्ब आरो अन्त्येष्टि बे मोनथाम खौरां रिंसारथिखौ सोदोबनि सिगाङाव बाहायजाया
दा मोनसे मोनलायबाय जों मोनफ्रोमबो रिंसारथिखौ जों सोदोबनि गेजेराव बाहायनाय मोनो नङा होमबा दानि उनाव जों मोनबाय बर' रावाव नैबे ng w आरो y बे मोनथाम रिंसारथिखौ सोदोबनि सिगाङाव बाहायनानै जों सोदोब दानो हाया गोसोआव लाबानो जाबाय बिनि उनाव जों 6 नाम्बाराव मोनो बर' रावाव ग फ थ ख श ह आरो ल बेफोर रिंसारथिफोरखौ सोदोबनि जोबनायाव बाहायजाया नाथाय दाहार सोदोबफोराव बाहायनाय नुनो मोनो जेरै असमिया बर' फाब फाब हाल हाल दा आं बेनिखौ खोन्थानि दा नैबे मोनसे खोथा होनदों नैबे जों ग फ थ ख श ह ल बेफोर रिंसारथिफोरखौ जोङो सोदोबनि जोबनायाव बाहायनाय नुनो मोना थामहिनबा जोङो नैबावहाय ng w आरो y बे मोनथामखौ जोङो सोदोबनि गिबियाव जोङो फज'नानै सोदोब दानो हाया होनदों बेबायदिनो नैबे मोनथामखौहाय जोङो सोदोबनि जोबथारनायाव जों बाहायनो हाया होननानै बुंदों नाथाय जोङो माब्लाबा दाहार सोदोब माने जोंनियाव बर'आव माखासे जों सोदोबफोर मोननो हायाखै थामहिनबा जोङो बेफोरखौ जोङो गुबुन रावनिफ्राय जों दाहार लानानै एबा जोंनि बाख्रियाव सोनानै लानांगौ जायो बे हिसाबै जोङो असमियानि फाब बे फाबा असमिया सोदोब बे फाबनिनो जोंनि नैबे बर'नि फाबावहाय नैबे फ'आ गोसोआव लाबानो जाबाय बे फ'आ नैबे फ'नि आं जायखौ बुंदों सोदोबनि जोबनायाव बाहायजाया नाथाय जों बाहायजानाय नुदों नङा होमबा बे बाहायजानाय नुदोंब्ला बे फाबा आं होनदों नैबे लन दाहि बे फ'आबो फैदों जों आरो माब्लाबा जों बेबायदि फाबबो लिरो नैबाव नुगोन जों हाल नङा होमबा बे हाला असमिया सोदोब नैबाव हाल बे बर'बो हाल होनना बुंदों नाथाय बेयाव जों जोबनायाव मा नुखो ल नुबाय नङा होमबा बे ल'खौ नुनाय लोगो लोगो जों मिथिबाय जे बियो मोनसे दाहार सोदोब थामहिनबा बे बर'नि नंगुबै सोदोब नङा बेखौनो जायखिजाया खोन्थादों नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिबानो जाबाय आरो बुजियाखैब्ला आंनाव सोंहर कमेन्ट खालाम आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसा फंबाय बिनानावमोनखौ हेफाजाब खालाम जाहाथे बिथांमोना सोलोंनो हायो आरो बेजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो बयबो जाहाथे मोननो हायो अब्ला बिदिबा नोंथांमोनहा बयबो बुजिबाय जानांगौ माने बर' रावनि खौरां रिंसारथिखौ आरो जायफ्रा मोजाङै बुजियाखै बिथांमोना आंनाव सोंहरनो हागोन बेजों लोगोसे आङो सोरबा PDF नांगौब्लाबो आं PDF एन्सारखौ हरनो हागोन आरो माबायदि थाखोनि भिडिअ बानायनांगौ नोंथांमोना आंनो कमेन्ट खोन्थाहर आरो जायफ्रा फरायसाफोरा बिथांमोना बबेबा आयदायावहाय माने ग्रामारनि बबेबा सेक्सनावहाय माने बबेबा गोनो गोथो दंब्ला आंनावहाय इनफरमेसना आं नोंथांमोननो भिडिअ बानायना खोन्थागोन आरो लोगोसे जायोब्ला आं बाय फन जिखुनु माने प्रसेसै आं खोन्थानायनि राहा लागोन अब्ला भिडिअखौ आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो उननि भिडिअ लोगो मोनगोन होननानै बेयावनो दोननानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय